केमेरायाबो थगायो आंखौहाय साला मासि बोरैबाला अननानै जाया दा बे बास स्टेन्डआव ओरैबायदि नायसिगोन बिसोरखौ नायदो नै नायजेनबाय नै ओरैथ' गल' गाला माने पाब्लिक रिएक्सना बास स्टपआव माने बास स्टेन्डआव साबसिन जादों ओरैनिफ्राय रायहरजोबा नै ओरैहाय फालो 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 ओरैबायदि नायजेनो नै गाहायनिफ्राय गोजौसिन नायबाय नैबे बे माइसुर पेलेस साखाथिनि बास स्टेन्ड बियो थानायबायलै बे खिन्थु मा मेगन थिफ्लायलायबाय मैथो आदायालाय बे जायगायाव ओरैबायदि पाब्लिक जायोना ओरैबायदि मानसि जायो स्टुडेन्टजों जाबजोंनो मोनथिजाया बे बास स्टेन्डनि नामा मा बस बाइक नामा बिराद मानसि ओंखारो बेवहाय स्टुडेन्ट ओरै मोनथिजाया जों दा थांनो ओंखारबाय लोगोफोर गासिबो ड्रेस गानस्लायजोब्बाय जायगाया मोजां लोगोफोर नै 50 थाखा फैसानि सिन बानायलायदों बेयावहाय न'फ्रा बिराद मोजां जायगाफ्रा बास स्टेन्डआ मा एसे मोजां मोजां बिल्डिंफोर लुयो लोगोफोर मेगन सालायो आङो नंगौ नामा नायलाय बैनो जाबाय माइसुर पेलेस ओमफ्राय जोङो दा थांफिननो ओंखारबाय सान्दियामोनाबो ड्रेस सोलायजोब्बाय ओंखारबाय मबाइलाबो चार्ज गैला एकदम जोबजोबथारबाय लोगोफोर थांखोलाय बिराद मबाइल साखावग्रा मानसि दङ बेयावहाय थांगौ नै थ' औ मा फानो लोगोफोर नैबाव साबार बास स्टेन्डनि साखाथियाव वाव बिबारफ्रा बे जायगा दाबसेयाव ओरैबायदि बिहिर जायो दिनै फिन बे जायगाखौहाय खेबफिननाय जाबाय आं लोगोफोर
मा फानो मा फाना ओमफ्राय बे जायगायावहाय जोबोद थगायसुलालै नै जोबथा थगायसुला बे जायगायाव गस्ला बायनो गोसो मोनजोबगोन बेयावहाय मा होनला थगायसुलादां बे जायगायावहाय एसे थगायसुला बायदि मोनो आङो गग्लस नांगौ ना बोरि नांगौ ना मा नांगौ ना बेग नांगौ ना साथा नांगौ ना टफि नांगौ गासैबो मोनजोबगोन फिसाफोरनो गेलेग्रा लांनोब्ला न'फ्रावनो बेयाव मोनजोबगोन ओमफ्राय जोङो दाने सफैफिनबाय जाहैबाय साबार बास स्टेन्ड नै साबार बास स्टेन्ड हमें ऑटो से नहीं जाना बस से जाना है उफ जोंनिया दा बासल' हमहैफिननायसै जों दहाय नैबेयावनो हाबदोंमोन नैबेयावनो स्मार्ट रिलायन्स डिजिटेल बे श'रुमावनो जों हाबदोंमोन लोगोफोर दहायो सान्दियानि मबाइल लानाया दा बेखौ मोनफैफिनबाय जोङो जोबथा गोजौ माबायाव सिङाव गोजौलायनो गिदिर सिङावहाय जोबथा गिदिर जोंनियाखौ नै आं बोरैबा हाबब्रलायलांबाय बोरैसो स्टुडेन्ट्सनो बेयावनो दहाय हाबदोंमोन जोङो तन्दुरि चिकेन साबार बास स्टेन्ड साबार बास स्टेन्ड आगैया दा जोंनिया बासआ ओरै बाय'हाङाव गाखोनोसै नामा बैयावसो माबायदि मोनदों सनिया सान्दिया माइसुर बेरायना जों दा बास हमगासिनो बास नायगासिनो जोङो मेंबायलै लोगोफोर दा बेनिफ्रायनो दफं गाखोनानै थांसिगोन जोङो बासखौ रायजो राजा नोंथांमोन भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय ओमफ्राय बे पाब्लिक रिएक्सनखौ आङो ओरैबायदि लानो सानदोंमोन माने जायाखिसै बायदि मोनबाय आङो ओरैबायदि सोंनो सानदोंमोन बिसोरनावहाय जुदि आंनाव माइक एबा केमेरा थानायमोनब्ला नाथाय बे गोसोआव साननाया गोसोआवनो थाबाय देनां केमेराफोर बायनो हायोब्ला नाजाफिननोसै आं ओरैबायदि सोंगौमोन जोंखौ बे ड्रेसाव नायनानै नोंथांमोना जोंखौ बबे जायगानि सानो आरो मा जाथि सानो नैबेफोरबायदि आङो सोंनो गोसो जानानै दङ माने केमेरा आरो माइक गैयिनि थाखायसो आङो मबाइलजों खेबो नालाय लाजिनानै थादों आरो बेखौ आङो जुदि केमेरा बायनो हायोब्ला नोंथांमोननि अननायाव बेखौहाय लाबोथारगोन सानसेब्लाबो नोंथांमोना नेनानै थाबाय था नोंथांमोना बेबायदि अननाय होलांबाय थायोब्ला हागोन आङो थाबैनो बायनोहाय मबाइलाबो जाला मबाइल गोदानथ' नांथारसिगौ आंनो नांथारसिगौ मबाइला 30 सेकेन्ड गाहाम थाबथाखासै मालाबा 1 मिनिट 40 सेकेन्ड बेफोरबायदि थाबथाखासै जाथारखाला एसेबो दा बेखिनिखौनो आङो जोबथा देखायबाय आरो आङो नोंथांमोननो खिथाबाय आंनि गोसोआव साननायखौ नोंथांमोनाबो बेफोरबायदि दंल' थाबायनायखौ मोजां मोनाखै जानो हागौ नाथाय बिसोरजों एसे रायलायनो मोननांगौमोन जोङो पाब्लिक रिएक्सना जोंनि बे ड्रेसखौ जोंनि बे गाननाय जोमै ओंखारनाय ड्रेसखौ नुनानै नोंथांमोना जोंखौ बबे जायगानि सानदों मा कान्ट्रिनि सानदों नैबेफोरखौ जोङो सोंनो हानांगौमोन अब्ला साबसिन जाबावगौमोन नोंथांमोना मा सानो बे आंनि बुंनायनि खोथायावहाय कमेन्ट बक्सआव खिन्थाहरब्लानो जाबाय दा आङो एसेखिनियावनो बिदाय लाबाय नोंथांमोनजों जय बर' हारिनि नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव थैस' थांस' मावै दाङै जिउ खुंलांनो हाथों